खोमसि जादों ओमफ्राय नैफोराव जिरायनो हायो नै जिरायग्रा दंखायो माने नैया ओइ आंखौ बेयाव फट' साफायनांगौमोन आयौ माने नैबे जोंनि लामा आरोना लामा माने बिथिंनो थांलाय फैलाय डिपार्टमेन्टफोर दं नै बिथिं डिपार्टमेन्ट नै बिल्डिंआ बिफां लाइफां होथेजोबना दं माने नुवाखै र' नुगोनगासिनो मोनो बै नै अके लोगोफोर नायलांबाय थादै बैनि बास दं बिखालि नै बड'लेण्ड बास माने बे बासजों माने स्टुडेन्टफोरा थांनो हायो आरो ना टाउनफोराव दोनहैयो थांलाय फैलाय माबा फैदो आरो ना नै मिथिबायना नैबे डिपार्टमेन्ट नैबे मा डिपार्टमेन्टलै बेयो डिपार्टमेन्ट जुल'जि एन्ड बटानि अके बेयो आरो ना औ ओइ सासेनो सावाना गेम सासेनो सावाना नै लोगोफोर थांगासिनो जों दायो थांगासिनो बायसिम थांगासिनो नायलांबाय थादों ना मा होनो लोगोफोर ने नायलांबाय थादों दै रावबो गैया माने दिनै माने गैया नालाय क्लास बेनिखायनो माने दै नाय एकदम खालि लोगोफोर दै मोजां नांदों खिन्थु माने बोथोराबो ओरैबायदि मा होनो बार फैदोंना सिउ बार नांदों आरो ना A few moments later. जेनेबा थांनो हानाय नङालै बिसोरबो अखा फैना मानोना लोगोफोर क'क्राझाराव ओरैबायदि खुरिया दसेनो अखा फैयो ओमफ्राय आरो कारेन्टआबो थांबाय थायो बारे क'क्राझाराव मानो बिदि जानाय बिफाङा बा ओरैबायदि बायदोंलाय सिलिमलाय मोसादोंना बेना